हेल' खुलुमबाय लोगोफोर फिन खेबसे आरोबाव आङो चेनेलावहाय फैफिनबावनाय जालायबाय स' लोगोफोर बोथोरा दिनै बिराद गरम ना थ' एकदम उपाय गैया मा बुंनो आरो एसे माने गोलांदोंमोन हाया गोलांनो ओरैबायदि माने गरमा लाजाखाया आरोना थ' कारेन्ट गैयाबाथ' आरो थानोनो हाया कारेन्टआ माने गैयानोखामोन बावाखै फैनाया स' एकदम ओरैबायदि गरम आरोना थ' जेन' हक लोगोफोर आङो बेबायदि बेलेग आपडेट बायदिसिना टपिक बेबायदि लानानै फैनाय जायाखै आरोना थ' जास्ट आङो दा दिन्थिनोसैलाय नैबे माबाखौ सुर्या स्ट'भ आंनिया माने नैबे नर्थ इस्ट आरो सुर्या स्ट'भआ बेयो सफैलायबाय थ' आनबक्सिं जाजोब्बायानो आरोना थ' आङो दा बेखौ साप्लाइ खालामनोसैलाय आङो बेखौ दा एसे दिन्थिनोसै लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर नैबे जाबाय नर्थ इस्ट दङ सुर्या दङ नैबे गेजेरना सुर्याया आरो नैबे नर्थ इस्ट गंथाम थ' मोनफैलायबाय आरोना थ' आनबक्सिं खालामबाय बेखौ अलरेडि आरो बेवहाय आङो लाखिनानै दोनलायबाय नै थ' आरो बैथिंबो एसे दंबावो नैबे गंसे दङ थ' बेखौ आङो दा माने साप्लाइ खालामनोसैलाय आरोना थ' मडला नैबे एसे माने बेलेग आरोना नैबे थ' नैबेथ' नर्थ इस्टआनो जाहैबाय थ' बेखौ साप्लाइ खालामनोसैलाय लोगोफोर कन्टेक्ट खालामनो हागोन दा साननैसो माने फुरा सेल जागासिनो आरोना थ' नांगौब्ला कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन दा गोजां बोथोराव अर सर सायनो बिराद बरिया आरो न' सिङावनो सायनो हायो थ' गोजां बोथोराव नांगोन आरो एसे साइडआव थांनानै पिकनिक सिकनिक पार्टि सार्टि खालामोब्ला आरो बिराद मोजां जागोन आरोना स' आं बेखौ दा साप्लाइ खालामगासिनो लोगोफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आरो लानो हागोन आरोना खाथि खालानिफोरा बेखिनियानो आनबक्सिं खालामजोब्बाय आं बेखौ सफैबाय थागोन गोदान गोदान मडेलखौ दिन्थिलांबाय थागोन आरोना लोगोफोर माने भिडिअआ आंना दिनैना बेखिनियानोमोन आङो बांद्राय गोलावबो खालामबाय थानो सानाखै थ' मिथिखानाय भिडिअ आरो आङो होबाय थानाय नैबे नै सुर्या स्ट'भआ उनथिंजाय दङ आरो नर्थ इस्ट दङ थ' नांगौब्ला खाथि खालानिफ्राहाय कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन दा गोजां बोथोराव मोजां गोजां बोथोर मथा मथि हाबनोसैयानो आरोना थ' एसे गरम जास्राबाय साननैसोनि उनावथ' आरो गोजांसिगोनानो थ' न' सिङावब्लाबो जोङो बेजों माने बरियानो सायनो हासिगोन आरो बन एसे होनानै ना थ' बिराद बरिया बियो आरो गोसोब्ला सोरबाफोर बेखौहाय लानो हागोन आरो दा साननैसोआ माने बेबायदि गोबां सेल जागासिनो दङ साप्लाइ बेखिनिया बारा गैला दिनैहाय माने गंथाम ना गंब्रै बेखिनिल'खासै थ' बेखौ आरो साप्लाइ खालामोब्ला थ' बेनि उनावहाय आरो गोदान सफैगासिनो दङ लोगोफोर आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै मानो होननानै बुङोब्ला बोथोराबो जोबोद गरम ना थ' एसे माने कारेन्ट गैयाबानो माने थानो हाया आरो थ' बेबायदि जोबोद माने गरम जादों थ' बे साननैसोआव आङो बेबायदि आपडेट्सफोरबो जेबो बांद्राय बेबायदि भिडिअ आङो कालेक्सन खालामनाय जायाखै टाइमबो मोनाना स' बिनि थाखायनो लोगोफोर आङो भिडिअफोरखौ बेबायदि बानायनाय जायाखै बारा लासै लासैब्लाबो बानायलांबाय थागोन आरोना जियानो हक उनथिंजाय दङ नै आङो दिन्थिखाबाय आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो दिनैहाय फोजोबनोसै स्क्रिनाव नाम्बारखौ होनानै होगोन खाथि खालानिफोराना थ' बेखौ कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन आरो दा साननैसोआ माने साप्लाइआ जागासिनो बिदिनोसै माने बियो खम ना थ' बननि गेजेरजोंनो बरियानो बेवहाय ओंखाम बोथिसे बा बेबायदि बायदिसिनाफोर ना थ' संनो हायो आरो जों बयबो मिथिखानाय लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामा भिडिअखौ दिनैहाय आं बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय